जय भोटार जय विश्वात्मा जय विश्वात्मा जय भारत मासबाद ब्लक भटार पार्टी इंटरनेशनल दोलोआ सांग्रांथि मेल खुंदों। उदालगुरि जिल्लानि मासबाद ब्लक आफादाव भटार पार्टी इंटरनेशनल दोलोनि मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जायो। दिनै सानजौफुनि 11 रिंगायाव मासबाद रायजोआरि दुर्गा फुजा मण्डपनि सावरायनोब्लाङाव भटार पार्टी इंटरनेशनलनि मासबाद ब्लक आफादनि मोनसे सांग्रांथि मेल खुंनाय जायो। मेलाव भटार पार्टी इंटरनेशनलनि दोलोनि उदालगुरि जिल्ला आफादनि आफादगिरि भरत गयारिनि आफादगिरि मासि सामलायनायाव खुंनाय मेलाव मासबाद ब्लक आफादनि सिङाव थानाय गासै मोन 30 बुथ आफादनि मावथिफोरनि नुजाथिनायाव फैगौ समफोराव भटार पार्टी इंटरनेशनलनि लानो गोनां हाबाफारिफोरनि सायाव सावरायलायो। दिनैनि सांग्रांथियारि मेलाव भटार पार्टी इंटरनेशनलनि उदालगुरि जिल्ला आफादनि नेहाथारि बिनय कुमार बसुमतारी, उदालगुरि जिल्ला आइजो आफादनि आफादगिरि रेणु बसुमतारी, नेहाथारि दीपा राभा, मासबाद ब्लक आफादनि आफादगिरि रामचरण गौर, नेहाथारि निरन बसुमतारीआ बाहागो लायो। बानजायनायाव भटार्स पार्टी इंटरनेशनला मोनसे हजागता हबा जों बेयाव खुंदों बा खुंनो लादों। दा बेयाव जोंनि मेनलि हजागता हबानि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि भट होग्रा रायजो राजाफ्रा दिनैसिमबो मिथियाखै जे जोंनि बे भटार्स पार्टी इंटरनेशनला मा खामानि मावगासिनो दङ। दा जों भटार्स पार्टी इंटरनेशनला खामानि मावनायानो जाहैबाय जों साफ्रोम भट होग्रा रायजो राजा भट होगिरि आइ आरो आफामोननो दानसेयाव 11,500 करै मोननांगौ होननानै दायो दाबि खालामबाय थादों आरो बेखौ होनोनो जोङो गुबुन गुबुन दोलोफोरनियाव जोङो आरज गाबदोंमोन, नाथाय बिथांमोना बे खामानिखौ मावनो हाया आरो मावाखै। दा बिनिखायनो जों भटार्स पार्टी इंटरनेशनला दायो बे खामानिखौ मावनो थाखाय आवगायबोदों। दा बिनि थाखायनो जोङो आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि जानानै मोनफ्रोमबो ब्लकआव जों बे हाबाफारिखौ लादों। दिनै गिबि खेब मासबाद ब्लक कमिटिनि नैबे दुर्गा फुजा रायजोआ दुर्गा फुजा जितु कमिउनिटी हलनि सिङाव जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय जोंहा बिटिआर निर्बासन बा बिटिआर इलेक्शन बेवहाय जोंनि बिपिआइ दोलोनिफ्रायबो प्रार्थी जोङो दैखांगोन। दा आसा खालामो जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों भटार्स पार्टी इंटरनेशनलजों हेफाजाब आरो मददखौ होगोन। जोङो बे आसायै दिनै ओंखारबोदों आरो जों आवगायलांबाय थागोन। जों नुनो मोनदों जोंनि जितु दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल आरो बिजेपि मोननै एलायन्स सरकारा बिथांमोना जेबो मावनायखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोना खालि आइ बाय न' बेनि फारसेल' गोसो होनायखौ जों नुनो मोनदों, किन्तु रायजोनि डेभेलपनि थाखाय बिथांमोना खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जों भटार्स पार्टी इंटरनेशनला खामानि मावनो थाखाय आवगायबोदों। कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ। क'क्राझार सहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु। कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन।
रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कर्स, 6 दाननि थाखाय DCA कर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर, ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाइ लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाइ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।